हेल' गाइस जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि नायनो हाबदों आरोना ओमफ्राय थाबायनाथ' गिदिंख'नो हानाय नङा जोङो दसेनो मेरला पार्क बेरायनांगौ नालाय जों बाइकजोंनो बेरायबाय थादों आरो आयै बिदि दंलायलायो कलेजावबो एफाराम बेयाव जोङो हाबला हाबनानै फट' साफायबाय आरो दसे ओमफ्राय फैबाय ससेथिं बेरायलायबाय बड'लेण्ड इउनिभारसिटि मालासो फरायफैनो मोनगोनहाय डिग्री कमप्लिट खालामना बेयावनो फरायनो फैनांगोन दाहाय फैनायाव नायगोन ओइ बे न'आव मा खालामोथाय प्रग्राम जानायाव देखायदोंमोन अबेथिं थांगोन दायो नाहरगस लारि আছে दाख्लै प्रग्राम जानायनि एगजिबिशन देखायनाय बे दंफाङा रानजोब्बाय इमान गुवार कलेज बाप्पारे बेखौथ' सानसे नांगोन आथिंजों बेरायजोबनो थाखाय आरो बिथिं दाख्लै माबा माबि फांसन जानायनि माबा देखायनायनि इदि दोनसोदों आरो इमान हाग्रा जादों दा साफा खालामथ'वाखै साननैसो बेखौ दा बेरायख'जोबनोनो हाया इमान गुवार इमान गिदिर कलेज दंफाङाव आर्था दिनै दंफाङाव नांथारा थाफैदों आर्था दंफाङाव नांथारा थाफैदों दै बड'लेण्ड इउनिभारसिटि मोजां जि गुवार बेरायख'नो नांगौ नङा सानसेयावहाय जोङो बेरायखांनानै ओंखारबोबाय आरो लामाथिं दसे फट' लानानै ओमफ्रायहाय इमान सान्दुं गोसायाव बोरैथो बेरायबाय थानो होनना थाब ओंखारबोबाय थेंक इउ फर वाचिं गाइस बाय